बे समाव फोसावनो लादों सावस्रि जोथोननि मोनसे रादाब। जों बयबो मिथिगौ दालिम फिथाइया देहा सावस्रिनि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां। निउट्रियेन्टजों बुंफबनाय दालिम फिथाइया सावस्रि जौगाथायनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। दालिमखौ थै बांहोग्रा मेसिन होननानैबो बुंनाय जायो। दालिमनि फिथाइ, बेगर आरो रोसि गासिबो सावस्रि मुलाम्फानि थाखाय मिथिजायो। नाथाय नोंथाङा मिथिगौना दालिम फिथाइनि बिगुराबो देहा सावस्रिनि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां, जायखौ जों दाखोर साननानै गारो। नोंथाङा बेखौ मिथिनानै सोमोनांगोन दि दालिम फिथाइ बादिनो बेनि बिगुराबो सावस्रिनि थाखाय सम्पथिफोरनि बाख्रि। दालिम फिथाइनि बिगुराव गोबां बिबांनि एन्टिअक्सिडेन्ट मोननो हानाय जायो। बेनिखायनो दालिमखौ एन्टिअक्सिडेन्टनि पावार हाउस होननानै बुंनाय जायो। अक्सिडेटिभ स्ट्रेसजों जुजिनाय, मोदोम मोखांनि बिगुरनि सावस्रिखौ बांहोनाय, मोखांखौ समायना नुहोनाय बायदिनि थाखाय मुलाम्फा गोनां दालिम बिगुरा। आयुर्वेदिक मुलियाव गोबां सावस्रि आरो समायना मुलाम्फानि थाखाय दालिमनि फस्लाखौ गुवारै बाहायबोदों। बे खेबनिफ्राय नोंथाङा दालिम फिथाइ जायोब्ला दालिमनि बिगुरखौ गारनायनि सिगां एसे सानग्रो। बे समाव फोसावनो लादों सावस्रि जोथोननि मोनसे रादाब। जों बयबो मिथिगौ दालिम फिथाइया देहा सावस्रिनि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां। निउट्रियेन्टजों बुंफबनाय दालिम फिथाइया सावस्रि जौगाथायनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। दालिमखौ थै बांहोग्रा मेसिन होननानैबो बुंनाय जायो। दालिमनि फिथाइ, बेगर आरो रोसि गासिबो सावस्रि मुलाम्फानि थाखाय मिथिजायो। नाथाय नोंथाङा मिथिगौना दालिम फिथाइनि बिगुराबो देहा सावस्रिनि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां, जायखौ जों दाखोर साननानै गारो। नोंथाङा बेखौ मिथिनानै सोमोनांगोन दि दालिम फिथाइ बादिनो बेनि बिगुराबो सावस्रिनि थाखाय सम्पथिफोरनि बाख्रि। दालिम फिथाइनि बिगुराव गोबां बिबांनि एन्टिअक्सिडेन्ट मोननो हानाय जायो। बेनिखायनो दालिमखौ एन्टिअक्सिडेन्टनि पावार हाउस होननानै बुंनाय जायो। अक्सिडेटिभ स्ट्रेसजों जुजिनाय, मोदोम मोखांनि बिगुरनि सावस्रिखौ बांहोनाय, मोखांखौ समायना नुहोनाय बायदिनि थाखाय मुलाम्फा गोनां दालिम बिगुरा। आयुर्वेदिक मुलियाव गोबां सावस्रि आरो समायना मुलाम्फानि थाखाय दालिमनि फस्लाखौ गुवारै बाहायबोदों। बे खेबनिफ्राय नोंथाङा दालिम फिथाइ जायोब्ला दालिमनि बिगुरखौ गारनायनि सिगां एसे सानग्रो।